दैसानि दैसा सेराव नोंखौ लोगो मोननाया अद थाफायाव जिरायलायना समाय जोङो लानाया गुसु गुसु दैसानि सुहाबलायनाय गोसोआव उफ्ले उफ्ले गेलेदोंमोन नों आंनि बिखायाव बर' सिखोला फैफिनगोन ना देग्लायबो सना बर' सिखोला फैफिनगोन ना देग्लायबो सना। लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना सिगांनि ससे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै एसेब्ला मिथिखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर दायो नभेम्बर दान सोलिगासिनो दङ आरो बे नभेम्बर दानाबो जोबनो बारा सम गैथारलिया आरो फैगौ डिसेम्बर बिनि उनाव गोदान निउ इयार एबा गोदान बोसोर 2026 मायथाइया फैनो थांगासिनो दङ। दा बे गोदान बोसोर एबा हेपि निउ इयारखौ लोब्बा लाखिनानैनो नोंथांमोन बयजोंबो मोजां मोनजाग्रा मेथाइ रोजाबगिरि बिथां नार्जारिया एबा बिथांनि गोदान मोनसे मेथाइ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर आरो बिथांनि बे फैनो गोनां मेथाइनि मुङानो जादों सरलपारा आरो बिथाङा गावनि फेसबुकनि गेजेरजों आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजोंबो मेथाइ रेकर्डिं खालामनायनि मोनसे अडिअ क्लिप्स एबा भिडिअनि गेजेरजों पस्ट खालामनानै होदों। दा नोंथांमोना सोर सोर बिथांनि मेथाइफोरखौ मोजां मोनो आरो सोर सोर नार्जारिनि फेन्सफोर बिथांमोना बयबो नेनानै थाथ'लायदो आरो बिथांनि मेथाइजोंनो मिउजिक भिडिअफोरबो फैनो हागौ। स' बिनिनो माबा मोनसे आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजाबावगोन। दा बिनिखायनो नोंथांमोना बेफोर आपडेटफोरखौ मोननो थाखाय आरो बर'नि माखासे फैनो गोनां मिउजिक भिडिअ बा बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलाव नोंथांमोना दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामोब्लानो जाबाय जाहाथे बयबो बिथांमोना मिथिनो मोननाय बायदि।